sandal laber na sandal bainin na. ये है महात्मा गांधी का चप्पल ऐसा लगा मेरा गूगल साइज नुदों माथो आंखौ Hello everyone, welcome to back my YouTube channel. This is Freedom Collection. ओमफ्राय दिनै माने आङो टाउनाव फैलायबाय आरोना दिनै माने आं टाउनाव फैलायबाय माने एसे माबा बायनो दोङो आरोना बेनि थाखायनो आं दिनै टाउनाव फैब्रबबाय ओमफ्राय नायलांबाय थादो मा होनो सेन्देल बायनो नामायदोंमोन आरोना सेन्देल ओमफ्राय माने सेन्देलानो गैला आरोना सेन्देला न'आव गाननो थाखाय सेन्देल गैला दा ओमफ्राय बेनि थाखायनो सेन्देल लांसै आरोना मा होनो आथिं सुनो थाखायनो सेन्देल गैयि जाना दोङो आरोना जि बोराय सेन्देल दों माबा गाननांगासिनो ओमफ्राय दा बेखायनो सेन्देल लांफैनो होननानै आं फैबाय ओमफ्राय बेखायनो आङो नोंथांमोनजों दसे रायज्लायनो होननानै फैबाय आरोना जाखिनि आं नोंथांमोनखौ बिराद साबायखर बावबाय जाखिनि आंनि चेनेलाव माखासे समावनो गोबां साबस्क्राइबार खालामना होनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावो नोंथांमोनखौ दायो आङो माने बेखौनो नोंथांमोनखौ साबायखर बावहरबाय आरोना दायो बेनो जोंबाय जोंनि मेन टाउन आरोना माजबाद टाउन ओमफ्राय नै बिथिंनो सेन्देल दुखान दङ ओमफ्राय दा आं सेन्देल दुखानाव थांनोसै आरोना गारिखौ इयावनो दोनना लानोसै आं मा लाखो नोङो ओमफ्राय आं सेन्देल लाबाय आरोना सेन्देल बायनो होननानै हायखादोंमोन आं सेन्देल लाखांबाय ओमफ्राय दायो थांनोसै आरो मा होनो बेलेग खामानियाव थांफिनबावनोसै आं एकदमबारे खुसेर बिदै लोंनि र' जों दायो खुसेर बिदै लोंग्रोनि थान्दानो सायहायाव लांबाय जोंखौ दायो खुसेर बिदै लोंग्रोनोसै जोङो बेसेबां मोनसे आब' 10 ताकानिखौनो हरदोलै गरमाव खुसेर बिदै लोंनांगौनो मोजां जायो आंना लोंनाय गारनायनिफ्राय ना आखाया मावग्रा जाबाय बे गोथावखा टेस्टि मोनखायो गिलासखौनो लोंथारबायब्रा गिलासियानो 10 ताका दायो जोङो बिबार लानो हायबाय आरोना मा होनो बिबार लानोसै लामायाव साजायग्रा बिबार लानो नामायदों आरोना ओमफ्राय नै इयाव दङ ओमफ्राय आङो पारफिउमबो लानो नामायदोंमोन पारफिउम नायनोसै मोजां पारफिउम मोनोबा लानो थागोन आरोना सोरबाफोर देलायनाय बाननोबा नै बरिया बरिया पारफिउम नायनोमोनलै नैथिं दङ बरिया बरिया पारफिउम लाखांबाय आङो दायो ओमफ्राय बिबार नायदोंमोन बिबारानो गैया आरोना बिनियाव ओमफ्राय लांजोब्बाय आरोना पारफिउमखौनो केनेका खबर आसे एकदम नै बिलाय बिदिखौनो लानो नामायदों आरोना लामायाव मादिखौ लागोन इसां मोजां बुंदों आङो ओमफ्राय नों बिदिखौ लायासो ना होयो होद जायालै नोङो बरिया बरिया दङ बेयाव फुजानिल' माल मोनगोन आरोना ये है महात्मा गांधी का चप्पल किसी को चाहिए तो ले लो यहाँ पर दुकान पर अवेलेबल है महात्मा गांधीनि सेन्देल नै सोरबाफोर गाननोबा नै बरिया खिन्थु आंनो जानाय नङा आंनि आथिङा बिराद गोदोद ना बरिया थार्मकलबो मोनो नै बेयाव सोरबाफोर नांगौबा थार्मकल एकदमबारे फुजानि बा माल मेरला मोनो थार्मकल मोनो आरो गिफ्टबो मोनबावगोनसो बेयाव बिराद गिफ्ट सिस्टेमबो हबो ना गिफ्ट सिस्टेमबो दङ मेरला लोगोफोरा ओमफ्राय माबा लानोनो आरोना बेयाव गस्ला लानोनो ओमफ्राय आं बाहायफाबाय आंथ' बायनो हाया नालाय ओमफ्राय आं बायनो हाया नालाय लोगोफोरजोंनो हायफाबाय आरोना एकदमबारे ভাল ভাল देखा आंनोबो गिफ्ट होनायबा हामगौमोनलै लोगोफोरानो अननानै होगोन ना होआ गांसे गांसेब्रा
Oh, lokori eta gift दीजिए हाँ. अभी वो अपने हमको गिव अवे करना चाहिए वो हमसे पैसा मांग रहे चला नहीं ये सब बात नहीं है ना. मेरे पास तो पैसा नहीं है अभी तो YouTube से भी इनकम नहीं मिलता है ना. मैं जस्ट क्या बोलता है इसको एंजॉय के लिए कर रहा है मैं अभी YouTube. टिंग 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 बॉस ऐसे नूडिंग मत हम कब ऐसा लगा मेरा न्यू गूगल अच्छा नहीं है. ये वाला अच्छा नहीं है. ये मेरे वाला अच्छा है. देखो ये देखो ये मेरे से बहुत मैचिंग करता है. महानी पैसा में नहीं सांग बाइसी नहीं सिरी देखा आपने लापरवाही का नतीजा है. सिरनी प्रे lagu pas yang kita xong Bamalay gang này kalau ada waktu di mana mana Bamalay gang này Indonesia kayak ini Bamalay नहीं बेटा टाउन नीडे मार्केट नाया जी हम आगे सब समना फाय गायाव जों दायो अमा बेदर लांनो हायदों आरो नायाव अमा जानो लुगैदों अमा लांना थांसै मोनगोन ना मोनाथाय अमा Oi, man,